ब्रै नं जमदुवार बियाबाव BPFनि बिजाथिखौ देरहासार खालामनो UPPL आरो BJPनि सोद्रोमाफोरा जयनिं जाफैयो। उइलियाम नार्जारिखौ देरहासार खालामनो लैहोर लैहोर BPF दोलोआव सा 150 सोद्रोमाफोरा मदद होफैयो। আমি সেই সরকারের কাম কাজ আৰু আমাৰ ডেভেলপমেন্টটো ইমান আমি পোৱা নাই, এইটো কাৰণে আমি BPF জয়েন কৰিছো। नागारदों आरो नागारदों सरकाराव थानाय UPPL आरो BJP दोलोनि सोद्रोमाफोरा। थारैनो ब्रै नं जमदुवार बियाबाव BPFनि बिजाथि उइलियाम नार्जारिया देरहासारनायनि इसारा। ब्रै नं जमदुवार बियाबाव उइलियाम नार्जारिनि बानजायनायाव खासियाबारि BPF ब्लक मावख'आव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जायो। दा जोङो बिटिआर सरकारनि मथे जोंनि मोनसे खामानिफ्रा साक्सेसफुल जायाखै, नाथाय जिखुनु खामानिखौ खनसेनो मावनो हाया, नाथाय जोंनि बिटिसि शक्तिजों आरो बिटिआर शक्तिजों अनेक फाराग दङ। मददनि मोनसे मख'जाथाव दिन्थिफुंनायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल, भारतीय जनता पार्टी आरो इन्डियान नेशनेल कंग्रेसजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गासै 150 सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै BPF दोलोआव लैहोर लैहोर जयनिं जाफैयो। आंना अरुण कुमार नार्जारि, गामि भिलेज कक्सागुरि। आङो आगोलाव BJPआव ओरैनो वार्कार हिसाबै दङमोन, सापर्टआव दंमोन। आं दिनै BPF दोलोआव जयनिंआ दिनैहाय 40 जन आरो आं गामि गामि ओनसोलावबो बेबायदिनो 200-100 होगासिनो दङ आरो आंहा जमदुवार प्रपारावल' नङा, श्रीरामपुर समष्टि आरो बिभिन्न समष्टियावबो आङो मावनो प्रस्टुत ओंखारदों। आरो दिनैनि बे प्रस्टुत समायाव आङो दिनै BPFनि खामानि जानानै साफ्रोमबो जनसाधारनखौ दैदेननो थाखाय, मोजां आदर्श होनो थाखाय जायफोर जोंनि दैदेनगिरियाव दङ बिथांमोननि मददनि गेजेरजों जों मावलांगोन। सोरखाराव थासेयावबो मानो दिनैहाय माने सोरखाराव गैयै राजनिति हान्जाजों मानो जयेन जाफैखो? दिनै जोङो मिथिनो मोन्दों, जोंबो दिनै एडुकेटेडआव एसे बुजिबाय, दिनै मिडियानि दुवारै जोङो बायदि रोखोम बाथ्राफोरखौ, एजेन्डाफोरखौ जोङो गासैबो बुजिनो हाबाय। दिनै बिगियाना जोंनो बे बुहुमनि गेजेराव जोंनो खाथियाव होबाय गासिबो। दा बिनि थाखायनो बे सरकार थासेयावबो आं BPFआव फैनायनि खारन उद्देश्यआ जादों दिनै BTCनि शक्तिया आरो बिटिआरनि शक्तिखौ नायोब्ला अनेक रेफारेन्स दङ। दा बिनिखायनो जोंनि जोहोलाव बेकार समस्याफोराव माबादि जों मावदों जोंनि गभर्नमेन्टआ, बेखौ जों बयबो मिथिखाबाय। दा बिनिखायनो जोङो दैदेनगिरि जानानै जोंनि बर' हारिनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थाखाय सोर माबादि दैदेनगिरिया मावबोदों बेखौ जोङो नुबोबाय। दा बिनिखायनो आंनि साननाया दिनै रायजो राजानि गेजेराव मोजां मोनसे गुबुंले जे बेक्तिफ्रा बिथांमोना सरकाराव दङ, बिथांमोना माबादि मावाखै माबादि मावदों बिथांमोननि दायित्व, नाथाय जों BPFनि बेलायाव जे खामानिफोरखौ मावदों बिथांमोनाबो मेगनजों नुदों। दिनै आं सोरबा लिडार्सफोरखौ दुसिनो सानाखै, दिनै जोंनि साफ्रोमबो लिडारानो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि। दा दिनै बर' हारिनि गेजेर दैदेनगिरियाव दिनै जों गोरोबलायनानै मोनसे खौसेथि लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोंनि संबिधान इन्डियायाव गोरोबलायनानै मावला माबा मोनसे जोंनि थाखाय खहा जागोन नामा जाया। दा बिनिखायनो दिनै जोङो जोंनि गेजेराव लिडारशिपफ्रा दिनै नोङो जे बिथांमोना जे भटआव दंमोन, CSBनि बिथांमोना बिबानाव दंमोन, जे बिभागफोरखौ मोनदोंमोन, बिथांफ्रा मोनसे साख्रि होदों, मोनसे मा होदों, प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फाइलफ्राव नायब्लानो नुगोन। दिनै जोङो बेफोरबायदि खामानि आदर्श नुनानै रायजो राजा समग्र बिभिन्न जनजाति हिसाबै जोङो बयबो माने मोनसे इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जों दिनैसिमबो मोननो हायाखै। जोंहा गोजोननाय गैया। दिनै फालांगिनि बिजनेसाव जोंनि इउथफ्रा माबा मोनसे मावना जानायनि थाखाय जोंहा राहा गैया। दिनै जेरैजोंबो GSTफ्रा डाबल जाबाय आरो जेरैबो नोङो माबा मोनसे फालांगि मावगोन, जेरैजोंबो जोंनि इउथफोरनि थाखाय बिराद खहा। दिनै साख्रिजों एप्लाइ खालामो, गोबांथार एप्लिकेसनाव 3 लाख 4 लाख जायो। बा साफ्रोमबो साख्रिजोंबो देरहानो बा साख्रिजोंबो मावनो हाया। दिनै जों फालांगियाव थां, दिनै जोंनि फालांगि मावनायफ्रा जोंनि मिडिल क्लासफ्रा मावना जानो हाला। बाजारनि जे दाम बेसेन, जे जों जे इनकाम खालामो बेखौ जोङो इनकामनि हिसाबै जोंनि खरस बारा जाबाय। दा बेखायनो जोंनि बे लाइमोन बैसोआव, बे लाइमोन जोहोलावफ्राव माने सोलिनो थाखाय जोंनि थाखाय गोब्राब जाबाय। दा दिनै नायदो नोङो माबा फालांगि जेरैबायदि जोंनि खेतियक खालामग्राफोर, बिथांफ्रा खेतियक खालामनानै दिनै सुजुग सुबिदानि गेजेराव जोङो आबादारिखौ सঠিक भाबे जों बेसेनखौ मोना, नाथाय जों सঠিक बाजारखौ जों मोना। जे दोलोआनाखि
बिटिआर सरकार खुंगासिनो दं माबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों होननानै नोंथाङा बुंदों? आंथ' दा आंनि नुनाय मथे नों डेभेलपमेन्टखौ आङो बारा मोजां नुहुरजोबाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआरनि जे माखासे एग्रिमेन्ट बे दफाफोरखौ नोंथांमोनाथ' रादाब लागिरि रादाब दैथायगिरि नोंसोरमोनानो साबसिन मिथिगौ। दा जोङो बिटिआर सरकारनि मथे जोंनि मोनसे खामानिफ्रा साक्सेसफुल जायाखै। दा नाथाय जिखुनु खामानिखौ खनसेनो मावनो हाया। नाथाय जोंनि बिटिसि सक्तिजों आरो बिटिआर सक्तिजों अनेक फाराग दङ। जोङो दिनै 4 नं जमदुवार उइलियाम नार्जारिजों जों जइनिं जाफैदों। दिनै जों समग्र जनजाति फैनानै बिथांखौनो बयबो साबजानानै मोजां मोननानै बिनि आदर्श निदेशखौ मोननानै जोङो गभर्नमेन्टआव लाबोनोबो लोगोसे प्लास जोङो रायजो राजा समग्र आधार कास्ट बाङालि दं जोंनियाव, सान्थाल दं, प्लास राजबंशी दं, नेपालि दं, राभा दं आरो बायदि हारिनि मानसि दंबावो। गोबां जइनिं जाफैनायफोरखौनो जोङो नुनो मोनबाय थादों। जइनिं जायो आरो साननैसोनि उनावहाय उल्टा थांफिनो बेबायदि नुगासिनो दं। दा नोंथांमोननि दोलोआव माबायदि? जोंनि दोलोआव रायलायनायनि गेजेरजों प्रतिश्रुति हिसाबै जोङो बुजिलायना फैखादों। जोंहा खुनु प्रलबननि खोथा गैया। जों बिदि मावगोन होननानै जों रावनोबो खोथा होना फैयाखै। जायहा उइलिंलि नोंथांमोना बिपिएफखौ आदर्श मोननानै 4 नं जमदुवारनि जोंनि उइलियाम नार्जारिखौ मोजां मोननानै समर्थन नोंसोरो गोसो गोरबो होनो गोसोब्ला नोंसोर हागोन। आरो बिथाङा जे जोंनि 4 नं जमदुवारनि केन्डिडेटआ एसे आगोलनि मिटिङाव बिथाङा बुंदों सोरबा नोंसोरखौ फुस्लायनानै बा प्रलबन होनानै लाबोदों नामा? बिथांमोना गावसोरनो आखाइजों उइलिंलि थिखांनानै बुंदों जों गावनि गोसोबादि समर्थन होनो फैदों।